24 स्टुडिय'आव आं जिमि बर' आरो बे समाव मोनसे गोनां रादाब लानानै फैदों तामुलपुरनिफ्राय। फिन हादरसायाव जोबस्रांलांनो हमदों बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोर। गंसेनि उनाव गंसे बर' बिजोंनि फरायसालिफोरा जोबस्रांलांनो हमनायखौ नुनो मोनदों। गंसेनि उनाव गंसे बर' बिजोंनि फरायसालिफोरा जोबस्रांलांनो हमदों। बे समाव जोङो आबुङै फोरमायनो लादों जे तामुलपुराव बेबाराव तामुलपुरनि गुदि फरायसालि जोबस्रांनायनि लामायाव एबा बन्द जानानै थाबाय। तामुलपुरनि गंसे बर' बिजोंनि गुदि फरायसालिया नै बोसोर हमनानै बन्द जानानै दङ। फोरोंगिरिनि आंखालाव बर' बिजोंनि फरायसालि बन्द जानानै दं। तामुलपुरनि दैमालु गुदि फरायसालिया बन्द जाबाय। फिन गंसेनि उनाव गंसे बर' बिजोंनि फरायसालि जोबस्रांलांदों। तामुलपुराव फिन आरोबाव गंसे बर' बिजोंनि गुदि फरायसालि बन्द जाबाय। हादरसायाव बर' बिजोंनि फरायसालिफोरा गंसेनि उनाव गंसे जोबलांनायखौ जों नुनो मोनगासिनो दं। फोरोंगिरिनि आंखालाव आरो फरायसालियाव थानाय सासे फोरोंगिरिखौ गुबुन गंसे फरायसालियाव दैथायहरनायनि जाहोनावनो फरायसालिया बन्द जाबाय। आरो 1981 मायथाइयाव गायसंजादोंमोन बे फरायसालिया। तामुलपुर जिल्लानि बगाजुलि सोमलिगुरि दैमालु गुदि फरायसालिया बन्द जाबाय। फोरोंगिरिनि आंखाल आरो सरकारनि गोहैलोनि थाखायनो जोबस्रांलांबाय बे गुदि फरायसालिया होननानै फोरमायदों जायगानि रायजोफोरा। आरो बे 43 बोसोर जानाय बे गंसे गुदि फरायसालि दैमालु गुदि फरायसालियाव दायो सासेबो फोरोंगिरि आरो फरायसाफोर गैलिया। थांनाय 2 बोसोर हमनानै बन्द जानानै दङ बे गुदि फरायसालिया। गोबां नाजानायनि उनावबो सा 18 फरायसाफोरा बे फरायसालियाव थानाय समावनो आसाम सरकारा बे फरायसालिनि फोरोंगिरिखौ गुबुन गंसे फरायसालियाव दैथायहरनायनि थाखाय फोरोंगिरिनि आंखालाव दायो बे बन्द जानानै थाबाय बे गुदि फरायसालिया। नोंथांमोना भिजुएलनि गेजेरजों नुनो मोनगासिनो दङ। बे जाबाय तामुलपुर जिल्लानि गंसे गुदि फरायसालि, बर' बिजोंनि गुदि फरायसालि। आरो बे फरायसालिया 2 बोसोर हमनानै बन्द जानानै थाबाय फोरोंगिरिनि आंखालाव। आरो बे फरायसालिया गंसे बर' बिजोंनि फरायसालि। 43 बोसोर हमनानै सोलिगासिनो दंमोन बेयाव फरा फोरोंथाय। आरो बे फरायसालिया 2 बोसोर हमनानै दायो बन्द जानानै दं। बर' हालामनि गोथौ गामियाव थानाय बे दैमालु गुदि फरायसालिया बन्द जानायनि जाहोनाव दायो बे जायगानि फरायसा गथ'फोरा खमैबो 3 किल'मिटार गोजानाव थांनानै सोलोंथाइ लानो गोनां जाबाय। आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोरा दाबि खालामदों दि 1981 मायथाइयाव गायसंजानाय बे तामुलपुर जिल्ला बगाजुलि सोमलिगुरि गामियाव थानाय दैमालु गुदि फरायसालियाव फोरोंगिरि दैथायहरोब्ला फरायसाफोरा ओंखारबोगोन होननानै फोरमायदों। बेयाव बे फरायसालियाव आरो फिन गथ'फोरा फरायनो फैफिनगोन। आरो बे बर' बिजोंनि गुदि फरायसालिखौ फोथांना लाखिनो थाखायबो सरकारनि फारसे खावलायदों जायगानि रायजोफोरा। गामि गोथौ जायगानि बे जोबोद गोनां बे गंसेल' बर' बिजोंनि फरायसालिखौ सरकारा फोथांनानै लाखिनो नांगौ होननानै आर'ज खालामदों जायगानि रायजोफोरा। आरो बे फरायसालिखौ सरकारनि गोहैलोनि थाखायनो जोबस्रांबाय होननानैबो अजद खालामदों जायगानि रायजोफोरा। नायल' जाल' बे बर' बिजोंनि गुदि फरायसालिखौ फोथांना लाखिनो थाखाय सरकारनिसिम आर'ज खालामदों जायगानि रायजोफोरा। आरो जों नुनो मोनगासिनो हादरसायाव गंसेनि उनाव गंसे बर' बिजोंनि फरायसालिफोरा जोबस्रांलांनायखौ नुनो मोनगासिनो। आरो बे तामुलपुर जिल्लानि बे गुदि दैमालु बर' बिजोंनि गुदि फरायसालिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जायगानि रायजोफोरा आर'ज खालामदों खुंथाय एबा सरकारनि फारसे। आरो बे फरायसालिया जोबस्रांलांगोन ना फोथांनानै लाखिगोन सरकारा बेखौ उन समावसो मिथिसिगोन। जोंहा गोदो बगाजुलि रिजार्भ सिफायजेननिफ्राय बोसोरनै बाद होनानै बे जोंनि स्कुलखौ खुलिदोंमोन एबा फसंदोंमोन। नाथाय दा 40 बोसोरहालागैनो मथा मथि बे स्कुलखौ जोङो लाखिबाय थादोंमोन। दा बेखौ माने बे स्कुल बायनायनि जाहोना जाहैदों माने जोंनावहाय लामा हान्थायाबो एसे गाज्रिमोन।
दा बे समावहाय जोंनि जितु बगाजुलि नैबे हालामनि जोंना खोदोमगुरि गामिनि बे स्कुला बायनायनि जाहोनानो जाहैदों जोंहा मोनसे फोरोंगिरिनि सायावबो एसे डिस्टार्बबो जादोंमोन। नाथाय थेवबाबो नाजानानै जोङो फोरोङै बे स्कुलखौ नांथारगौ हिसाबै जोंहा बिनिफ्राय खोदोमगुरिनि गामिनिफ्राय दानिसिमहालागै जागायाबाबो 2.5 किल'मिटार गोजान जायो। गथ'फ्रा थांनो उसुबिदा जायो। दा उसुबिदानि गेजेराव जोंनि रायजोआ सोमलिगुरि रायजो आरो खोदोमगुरि रायजोआ बे स्कुलखौ फोथांना लाखिदोंमोन। नाथाय बियो स्कुल बायनायानो जाहैदों जोंनि माखासे दानि जिथु सरकार बे सरकाराबो नारसिननायजों लोगोसेनो बे 20 जन बा 30 जन सात्र नङाबा बे स्कुलखौ खुलिनो हाया होननानै जोङो खोनानो मोन्दों। नाथाय बेफोरबायदि जानायखायनो जोंनि बे खोदोमगुरि गामिनि मास्टाराबो बेलेग जायगायाव थांनांगौ जाहैबाय। जोंना सात्र'आ निस्सय दंमोन। जों बे समाव 18 जन करि लास्टआवहाय जों लाखिदोंमोन। बे 18 जन सात्र'खौबो हगारनो गोनां जाहैदों आरो। बे स्कुला माबे समनिफ्राय बन्द' जाखो बा बेसेबां गोबाव जाखो? बियो जानाया बावाखै, बियो आजि 1.5 बोसोरल' जाबाय। बे बोसोर बे स्कुल बायनाया, नङाबा सिगांनिफ्रायनो सोलिबाय थादोंमोन आरो 1.5 बोसोरल' जादों बे स्कुल बायनाया। स्कुलनि थासारिया सिगां समाव माबायदिमोन आरो दा माबायदि जानो थाङो? स्कुलनि थासारिया जाहैबाय सिगाङो बायला जिलाबाबो हाब्रु हाला लामाबाबो मोजाङै सोलिबाय थादोंमोन। नाथाय दा माखासे जोङो सरखारनिफ्रायबो बिल्डिं ग्रेन स्कुल मोनबायमोन। दा मोननायजों लोगोसेनो नै 1.5 बोसोरल' जादों बे स्कुला बायनाया। आरो बे स्कुला बायामोन, नाथाय सरखारनि मोनसे माबायावसो सात्र बुरजा नांगौ, 30 जन नांगौ, 40 जन नांगौ होननायलाय बे फोरोंगिरियाबो अबजेक्सन होनायलाय जे सात्र बुरजा नङाबा जों फोरोंनो हाला होननानै बिथाङा आखाइ थिखांनायलाय जोङो जोंनि सात्रखौबो आरो आलाय सिलाय जागोन होननानै बेलेग स्कुलाव थिनहरनाय जाबाय आरो। बेवहाय सानैमोन, सासे मेडाममोन, बिथाङा रुंसारि जालांबाय। बेनि उनावहाय सेकेन्ड मास्टारानो फोरोंबाय थादोंमोन आरो। बानेस्वर मामोनलाय बर' होनोमोन बे लास्टआ, बै माबाया सेकेन्डआ। दा बिथाङा बबे जायगायाव दंहैथाय बेखौथ' मिथिला, दा ट्रेन्सफार जाहैबाय नामाथाय। दा जोंनिफ्राय बियो बानेस्वर बर'आनो बेयाव फोरोंदोंमोन आरो बिथांमोननि जोंनि गामिनिनो सासे मेडाम दंमोन, बिथाङा थैलांबाय। दा थैनायनि गेजेरावबो बहुद दुखुथिया। स्कुलाबो जाया नङाबा जाबायमोन, साख्रियाबो जाबायमोन बे स्कुलावनो, नाथाय स्कुलासो थैनानै थांबाय आरो। दा लासै लासैनो जालांगौमोन नामा। दा थाङै थुङै सात्र'नि बेलायावसो एसे उसुबिदा जाहैबाय। आरो सरकाराबो बुंबाय जे 30 जन नङाबा स्कुलखौ लाखिनो हाया। दा बे हिसाबैसो जोङो उफाय गैयैयाव जोङो बायध'थायाव बे स्कुलखौ माने सिफायनाय बायदि जाहैबाय। दाबो जों सिफायाखै, जों नाजागासिनो दङ आरो मोनोब्ला जों नांथारगौ बे स्कुलखौ। माने भबिसतनि थाखाय जोंहा बहुद गोनांथि बे स्कुला। दिनैल' नङा, आजि 40 बोसोर गाहाम जानाय स्कुला हरखाबनो बायनांगौआ जोबोद दुरभाग्यजनक, नङा होमबा। दा गतिके जोंहाबो एसे दुखु नांनानै दङ। गथ'फ्रा आलाय सिलाय गोजान गोजान जायगायाव हान्थिनांगौ जायो, गारि मथर खारनाय दिगदार जायो लामाफ्राव। दा एस्रायैनो सोरबा गथ'फ्रा 10 बोसोरनि गथ', 11 बोसोरनि गथ' बा 7 बोसोरनि गथ'आ जुदि एफा गोजाननिफ्राय जुदि थांनांगौबा, कुमारखाता बादियाव फरायहैनांगौबा, बबेबा टार्निं बादियाव फरायहैनांगौबा, 2.5 किल'मिटार गोजान जुदि हान्थिनानै थांनांगौबा एसे दिगदार जायो। आरो गारि मथर एरायनो रोंस्लाबा, बिमा बिफाफ्राबो सोरबाया गोनांबो थायो, गैयैबो थायो न'खराव। दा गैयैफ्रा माबोरै थांगोन, साइकेल गंसे बायनानै होनो हायाबा थाबाय थांनांगौ जायो। सान्दुं गोसा, अखा हानाय, बारहुंखा हानाय आरो लोगोसेनो गोजां बोथोर। दा बेफोरबायदिनि थाखाय खोदोमगुरि रायजोआ बे स्कुलखौ जोंनो नांथारगौ आरो मोनोब्ला जोङो लाखिनो थाखाय जों नाजागोन आरो। जोंहा गोदो बगाजुलि रिजार्भ सिफायजेननिफ्राय बोसोरनै बाद होनानै बे जोंनि स्कुलखौ खुलिदोंमोन एबा फसंदोंमोन। नाथाय दा 40 बोसोरहालागैनो मथा मथि बे स्कुलखौ जोङो लाखिबाय थादोंमोन। दा बेखौ माने बे स्कुल बायनायनि जाहोना जाहैदों माने जोंनावहाय लामा हान्थायाबो एसे गाज्रिमोन। दा जोंथ' जोबोद दुखु मोननानै दङलै खोदोमगुरिनि रायजो राजाफोरा आरो जोङो बिराद दुखु मोननानै दं आरो। मानो बेबायदि जालांखो। 17 जन, 18 जन, 19 जन, 20 जन गथ'फ्रानो दङमोन। थेवब्लाबो मानि
बै फोरोंगिरिया जों दैमालु स्कुलाव फोरोंबाय थानाय बै फोरोंगिरिया माने खम गथ'साफोरजों खम फरायसाजों माने फोरोंनायखौ बन्द' खालामदों आरो बेनिफ्राय आङो उमुगाव थांसिगोन आंखौ थिनहरगासिनो दङ 20 जन 21 जन 18 जन बेबायदिल' फरायसाजों फरायसालियाव आङो फोरोंलिया आंखौ बेलेगाव थांनो थिनगासिनो दङ बेबायदि बुंबाय थादों आरो फोरोंगिरिया जोंनिया जोंथ' आरो बिराद दुखु मोनदों आगोलथ' दंमोन बहुदआनो जोंनिया गथ'फोरा दैमालु स्कुलानो जोंनिया फार्स्ट नैबे सोनाब सोमलिगुरि सानजा सोमलिगुरि 2 नं सोमलिगुरि आरो खोदोमगुरि गामि दरब्रैजों जोङो नारा नाथा खालामनानै नैबे दैमालु स्कुलखौ फसंदोंमोन फसङै बेबायदिनो 40 बोसोरसो जाबायमोन 40 बोसोरसो जाना ओमफ्राय नैबे बोसोरनैल'सो गैया बोसोरनैयाव थारमाने ओरैहाय फोरोंगिरिया गैया जाहैबाय गथ'फोरा आलाय सिलाय जेरावनो मेरावनो फरायहैनांगौ जाहैबाय बेखायनो जोङो बिराद दुखु मोनदों आरो मानो बेबायदि जाखो जोंनि दैमालु फरायसालिया जाफिनबा हामगौमोन बेबायदि जादों आरो जोङो नंगौ माने जोंहा बिल्डिं ग्रेन्ड न' मोनदों बेवहाय माने बिल्डिं ग्रेन्डनि सिगाङावनो थारमाने बे स्कुलखौ सरकारानो बुथारनाय बायदि जादों बेनिफ्राय जोंहा बे बिल्डिं ग्रेन्डखौ आगोलावनो हरखानाय नालाय बेखौ जोङो मोननो हादों आरो बेनिफ्रायथ' आरो फोरोंगिरियाबो जोंनिया गुबुनाव फोरोंहैबाय 20 जन 21 जन 18 जनजों ओरैहाय स्कुल जाया गंनै गंथाम स्कुलजोंसो ओरैजा सरकारा सरजाबजोब्बाय बेबायदि जोंना फोरोंगिरिया बुंदों आरो बुंनानै ओमफ्राय बिदिनो गुबुनाव थांनो गुबुनाव फोरोंहैनो बियो बहुद माबा खालामबाय थादों आरो बेनिफ्राय जोंबो आरो उफाय गैयैयाव बेबो कागजि मिनथि ओरै गाबबाय थाबाय आं बेलेगाव फोरोंहैनोसै दानसोरां स्कुलाव फोरोंहैनोसै बेबायदि बुंबाय थादों आरो जोंनि दैमालु फरायसालिनि सारा बेबायदिनो बियो थांबाय आरो थांनानै ओमफ्राय बोसोरनैसो जाबायमोन बोसोरनैनि उनावनो ओमफ्राय ओरै बिल्डिं ग्रेन्डखौ जों मोननो हाबाय